खुलुमबाय। आं दिनै दोंसे फेस्ला आवरायनो आखायाव लादों। बे फेस्लाखौ सुजुदों रङिया कामरुपनिफ्राय आदा दिपेन चन्द्र बर' आरो बेखौ आवरायदों धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय आं आमिना स्वर्गियारि। दानिया फै फेस्लाखौ खोनासंलांदिनि। मेब्लाया न'आव दोंसे खन्थाइ आवरायबाय थादोंमोन। खन्थाइया जाबाय जारौ। आं नोंखौ जेब्लाबो बावगारा, नोंखौ आंनि खालामथारगोन। जेसेबांखि बारहुंखा फैया मानो दिनैनो लायथारगोन। मेब्लानि बे खन्थाइ आवरायनायखौ गामिनि बेंगाया खोनालांनायसै लामाथिं थांनायाव। बेंगानि बिसिनि मुङा जारौ। गब्ला, बेंगा भाई, दिनै नों मानो न'निफ्राय ओंखारलाङाखै? बेंगा, ओंखारलाङैनि गिदिर खारन दं आदा। गब्ला, मा खारन भाई? बेंगा, बै खिजानाय मेब्लाया आंनि हिन्जावनि फारसे नोजोर होदों। आं बैसानि न'थिंजाय थांनायाव खोनानो मोनदोंमोन। जारौ, आं नोंखौ जेब्लाबो बावगारा, नोंखौ आंनि खालामथारगोन। जेसेबांखि बारहुंखा फैया मानो दिनैनो लायथारगोन। ओंखायनो मेब्लाखौ फैगोन साननानै न'निफ्राय ओंखारलाङाखै। फेस्लाया एसेनोसै, गोजोन्थों।